जोंनि 28 नं गसाइगाव समस्तियाव कांग्रेस তারমানে আমার পজিশন দেওয়ার পর আমার কোহারি দিব বা আমার আতিটা দিব গানে बिथाङाथ' थांनाय 15 बोसोरनिफ्रायनो बे थांनाय 15 बोसोराव बिथाङा जिहेतु रायजोनि जानानै खामानि मावनो हायाखै जायनि थाखाय दिनै रायजो राजा बिथांमोना सोलायनायखौ हास्थायनानै दिनै मोनसे गोदान लामा बा गोदान बिजाथि बिथांमोना हास्थायदों आरो बे बिजाथियानो जाबाय जोंनि इउपिपिएल बिजेपि आरो एनसिपिजों जथायै दैथायजानाय बिजाथि बा जोंनि ट्रेक्टरनि बिजाथि दा बयबो जों जेराव जेराव हाबदों रायजो राजा बिथांमोना बेखौनो बुंबाय थादों जे जोंनि बिबाराव जोंनो सोलायनाय नांगौ माने 28 नं गसाइगाव समस्तिनिफ्राय बिथांमोना बिपिएफखौ बा नांगोलखौ बिदाय होनो थाखाय रेडि जाखाबाय बेनिखायनो आं सानो बेवहाय बिपिएफनि जाय बिजाथि बिथाङा जोंनि थाखाय खुनु मोनसे फेक्टर जानो हाया जोङो इजिलि रायजो राजानि मदद आरो हेफाजाबखौ लानानै 28 नं गसाइगाव समस्तियाव जोङो देरहासार जागोन बिथांनिसो खोथा खिन्थु जोङो जेरावनोखि फिल्डआव बेरायनानै मोनदों जे दिनै बिपिएफआ जेरैबायदि माने बे थांनाय 2020 सनाव बिटिसिनिफ्राय बिदाय जाबाय थिग बेबादिनो बिपिएफआवबो विधानसभा इलेक्सनावबो बिथांमोना जे 12था समस्तियाव कब्जा खालामदोंमोन बे 12था समस्तिनिफ्राय बिथांमोना बिदाय जानो थांगासिनो दङ माने रायजोआ बिथांमोनखौ बिदाय होसिगोन जोंनि 28 नं गसाइगाव समस्तियाव खमसे खम 1,86,000 भटार्स दङ हयथ 78% पोल जानो हागौ around 140-43 lakhs माने 1,46,000 पोल जानो हागौ बेनि गेजेराव जोंहा फोथायनाय दं बेबाराव जिहेतु बेबायदि स्ट्रं केन्डिडेट गैया बेनि थाखाय जोंहा 80,000 निफ्रायबो बारा भट मोननानै जोङो बेबाराव